हाय गाइस बिष्टु बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दायो माने सासे आदै जायो ओमफ्राय लोगो जायो ना बे लोगोनि बिफाया मैगं गायदों। बिसानि मैगं थिलियाव दिनै फैदों बिसोरनि एक्सप्लर बानायना होनो आरोना मैगंखौ माबायदि गायदों माने एकदम दै होनांगौ जायोना बान्दा कबि फुलकबि आरो अलकबि सब दंजोबो आरोना इयाव बारियाव दैफोरखौ माने टाइम बाय टाइम जाहैबाय। मुलिखौ मास मोनसे एबा 12 दिन बिदियाव होयो आरोना गोबां किसिम किसिमनि होयो मुलियाबोथ' थांखाया एम्फौफ्रा अरस'जोबो माने बिजौखौ अरस'नानै सेस माने खिलिहांनायनि अरस'यो जाहैबाय बेनिखायनो मुलिनि बिराद गोनां जायो मैगं गायबाथाय। दा जों दा मैगं ओरै सारनो नागिरदों नै लांनो आरोना मेचिन फिसा लाबोबाय थाइबानो नैलै जलायबाय थाइबानो जारलासो ओरै जलायखो बेयाव मैगं सारनो आरोना बेनिफ्राय लांगोन नै बेनिफ्राय दैखौ थिखोगोन नै माबाजों हन्दा मेचिनजों बेनिफ्राय नैनिफ्राय ओरै जों लांगोन दैखौ मैगं थिलि आरोना जों दै लांगोन ओंखायनो गायबावनांगौ दं गायथ'बाय आरो नै दिरुं बोना दोन्दों दिरुं बोना गायो नै गोबोरखि हासारजों गायो आरोना जों दा स्टार्ट होबाय आरोना दैया एकदम फैबाय नै मुलाबारियाव होदों नै दा फैबाय नै बेयाव कबि गायगोन आरोना बेखौ दैबो नांगौ जायो गायनो थाखाय एसे सिदोब जानांगौ नै ओमफ्राय फुलकबि नै अलकबि आरो बेयो अलकबि गोजा ओमफ्राय नैयो बान्दा कबि नै थोबां जाना दं आरो बेयो जाहैबाय बान्दा कबि थोब्बाय इयो नै बबावबा थोबजोब्बाय नै थोब्बाय आरो मोजाङै थोबथ'वाखै सप्तासे बावबा जाजासिगोन जाजाबा थोब्बाय नै नैबो थोब्बाय होमबाबो फुल थोबाखै आरोना फुरा कमप्लिट जायाखै नै थोबफ्रामजोब्बायानो नै बै मोनसेया थोब्बाय नै मोजां गिदिरैनो सबाय बिमायाबो नैयाव थायबाय नै बरियानो फिसानो नै गोरलै नै थायगासिनो रिदांनो नै नैयाव थायदों बिराद थायदों आरोना नै टमेट'आबो नै गोरलै थायबाय जाबायानो नै थायगासिनो गोरलै फिसानो नै बिथिंबो सबाय बिमाया नै बानलुआबो थायबाय नै बानलु फिसा नै बानलु नायदाव ना मा होनो बिबार बिराद बारदों ख्रिनो नै बेयो जाबाय बांख' नै बांख'आबो थायबाय बांख'आबो नै थाइसे बेनिफ्राय नै बेयावबो थायबाय नैयावबो थायबाय नै फिसा गोरलै थायदों बेमार नांदों एसेनो थायफ्रामजोब्बायानो नै गोरलै फिसा नै बेनो आरो बागाना टटेल बान्दा ये फुल अबे फुल बिलाइ गोलाव बेयावनो सिनायो माने नोंसोर ना आं आरो सिनायगोन बे बान्दा कबि फुलकबि अबे मोनसेया अबे मा सिनायाखै बेनिफ्राय फुल बेनिफ्राय बान्दा बेयावनो नों सिनायजोब्बाय जाहैबाय ना आरो ये बिलाइया गोजौ माने ना फुलकबि आरो इयो बान्दा
नै आरो बिलाहि नै फिसा फिसा गोरलै गोरलै बे फुलि आरोना नै पटल नै पटल बेलाय पटल बागान इ थायाखै माथो फिथाइखौनो नुवाखै थाइसेबो अ नै इ थाइसे गोजानो खाबाय खोमालै बेखौ बेयाव गैलानो माथो पटला दिरुंजों सोंदोलाय नै दिरुं फिसा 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 बेलेग मडेल लायो सबाय बिराद बरिया जाबाय आं मोनबाय इयो बिराद बरियालै गोथाव गोदो जायोमोन थाखोसे थाखोनियाव बिराद बिफांखौ खाव खाव जायोमोन दाबो खावनासो जादों आरो बे गगा मोनो खाना जाहैनांगौलै खावनानै थाइनै थाइथाम बिराद गोथाव मोननाय जानो थाइब्रै जाबाय नै मजायानो बेलेग सबाय खावना जानायनिया बिराद सबाय दं नै एसे गिदिरनो आधा बिगासो जागोन जानो गोथावना बुस्थुआ गगा मोनसिगोन आरो गगा खावखांबायलै एसे बुरजा जाबाय